आं बिराद गोजोनदों नोंथां बुंनाय बायदि मात्र डिक्लार होनोल' बाखि खिन्थु काउन्टिंआ जोबजोब्बाय आरो जों साननाय मथेब्ला दा फ्राय 84,000 जों भट मोननो हादों आरो 84,000 जायोब्ला खमावबो 50+ जों डिफारेन्सआव देरहानो थांगासिनो दं आरो जों बेखौनो आसा खालामदोंमोन बेनि बांसिनबो आसा खालामबावदोंमोन नाथाय अब्लाबो किसुमान दोलोआ किसुमान नंखाय खोथा बुंनानै बहुत भट लांबाय जायनि जाहोनाव जोंनि भटआ एसे खमायदों आरो थ' आं बिराद गोजोनदों आंनि थार्ड टाइम बे मोनसे इलेक्सन बे थार्ड टाइम बिसायख'थियावबो जे आङो आंनि माबानाय बेबदना जे डिफारेन्सा जे बारायबोदों बिराद गोजोनथाव खोथा आरो बिनि थाखाय आङो माजबातनि रायजो राजा जोंनि जेसेबां माने जोंनि इन्टेलेक्सुवेल जेसेबां दं लाइमोनफोर आं बिथांमोनखौ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिगोन जे एबारबो जे आंनि सायाव एसेबां फोथायनाय लाखिनानै माने आंखौ जे जिबायदि बोर सारस्रिबाय बिनि थाखाय आङो माजबातनि गासैबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय गुबुन रायजोनि আপনি যেহেতু বিজয় হয়ে ওলাই আইছে কি কবেন गुबुन रायजोनि राजखान्थि हान्जा हिसाबै नोंथांजों जुजिनो थाखाय फैदोंमोन JMM आथ' इसेबां भट मोननाङामोन नाथाय बिथांमोना बेवहाय नंखाय खोथा बुंनानै रायजो राजाखौ इमसनेल खालामदों माने नङाबाथ' इसेबांबो भट मोनामोन जोंहा इलेक्सन गेलेनायाव बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु नंखाय खोथा बुंनायलाय जोंहा दायित्व थायो रायजो राजाखौ जिहेथु आं देरहाब्ला आंनो नायनांगोन बे हिसाबै आं रायजो राजाखौ गोबां बुजायदोंमोन खिन्थु अब्लाबो बुजिस्लाबाखिसै जायनि जाउनाव गोबां भटआ बिथांमोनावबो थांबाय आरो बेहाय एसेबां भट थांद्रायामोनब्ला आंनि आरो मोननांगौ भटआ बारायबावोमोन आरो मन्थ्रिनि बेलायावथ' देग्लायबो गोसोआवथ' आसा दं मानो होनब्ला थांनाय बाराव आंनो 4 दाननि थाखाय बा 5 दाननि थाखाय मन्थ्रि होबाय आरो बे आंनि थाखाय बुंनो थांब्ला बिराद गिदिर मोनसे सुजुग आं बेवहायनो जथेस्थ' सोलोंनो हाबाय खिन्थु समाया खमखाय आं बांद्राय मावजोबनो हायाखै एबार सुजुग मोनोबा आंहा माने गोसोआव फोथायनाय दङ आरोबाव साबसिनै आं खामानि मावनो हागोन होननानै आरो माजबाट बाखि रायजोखौथ' आं बुंखादों रोजा रोजा साबायखर बावदों आं बिथांमोनखौ मानो होनोब्ला आंखौ खनसे नङा खननै नङा खनथाम अनबाय माजबातनि रायजो राजाफ्रा आरो ओरैबायदि अनदों अननायनि हारा बांनायनिफ्राय बांबोसिनदोंसो थ' आं बिनिफ्रायनो आंनि दायित्व बारायदों आं बेखौ फोथायना लादों ओंखायनो एबारनि खेबाव आङो माजबातनि रायजो राजाखौ थांनाय 10 बोसोराव जेरैबायदि आं नायबाय साबसिनै नायनो गासिबो दिगाव जौगाखांनो थाखाय आं गोबां नाजाबावगोन जेरै हागौ माजबाट समस्तिखौ जौगाहोनानै आसामनि गुबुन गुबुन समस्ति जौगाखांनाय समस्तिफोरजों समानै लांफानो आं नाजागोन बिराद गोजोनदों आं होनखाबायना माने थामथि इलेक्सनाव जे आंनिया बारायबावदों बिराद गोजोनथाव आरो आं बिराद गोजोनदों आरो नोंथांनिनो हान्जानि सासे जाथि बिथाङाबो मन्थ्रि मोननो थाखाय हास्थायदों ना बेथ' बयबो नाजाखागोन बेथ' उननि खोथा जाहैबाय बेहाय हाइकामान्ड दं हाइकामान्डआ जायनो होगोन बेखौनो जों मानिनांगोन बेवहाय नों आं लुबैनानैथ' जेबो जाला हाइकामान्डआ जेरैबायदि होगोन आरो हाइकामान्डआ जेखौ होनगोन जों बेखौनो मानिनांगोन आंल' नङा गुबुनाबो बयबो जों मानिनांगोन आरो पार्टिया हाइकामान्डनि मथे सोलियो